हाय लोगोफोर, आं बे मोनसे आरो भिडिअजों मोनसे गोदान भिडिअ टपिक लाना फैदों। बे भिडिअआ जोबोद इन्टारेस्ट आरो नोंथांमोननि थाखायबो गोनांथार आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना थाखाबो खामायनो हागोन। बे एपनि बिखय आं नोंथांमोननो खिन्थागोन। बे एपआ जोबोद मोजां। बिराद फैसा खामायनो हागोन आरो नोंथाङा माने गावखौनो भिडिअ शुट खालामनानै 15 सेकेन्ड 1 मिनिट बेफोरबायदि भिडिअ बानायनांगौ आरो बेबायदि भिडिअ शुट खालामनानै माने इयाव आपल'ड खालामना होनांगौ आरो होमबाना नोंथाङा आं सानथामल' जादों, सानथामावनो आं मोनदों। नोंथाङा आरो बे एपनि मुङानो जादों माबा भिमेट होनना बुङो बे एपनि मुंखौ। लाइक एप मोनसे दङ। बे लाइक एपआ लाइक इसिं खालामबासो कइनजों लोगोसे फैसा खामायनो हायो। बेना बेबादि नङा। भिमेटआ भिडिअ आपल'ड खालामबानो माने सोरनिबा लाइक सोरनिबा माने गिफ्ट होनायजों लोगोसे नोंथांमोना माने फैसाखौ मोननो हायो आरो माने बेजों। नोंथांमोना जुदि आंखौ थगायनो मोनदोंब्ला नोंथांमोना बे एपखौ इनस्टल खालामनानै नाय आरो भिडिअ आपल'ड खालामनानै नाय, होमबा नोंथांमोना फोरमान मोनगोन आंनि बे बुंनाय रावजों। आरो नोंथांमोना बे एपखौ लानानै आरो भिडिअ आपल'ड खालामबा नोंथांमोना फोरमानखौ मोनथारगोन आरो फैसाबो नोंथांमोना खामायनो हागोन। जोंनि माखासे बर' सिख्ला आरो माखासे बर' सेंग्राफोर दङ लाइक एपआव आं नुनो मोनदों। नाथाय लाइक एपनिख्रुइ बियो साबसिन बे जोंनि इण्डियानिनो एप। नोंथांमोना बे एपआव थांनानै जेनेबा लाइक एपआव जेनेबा नोंथांमोना भिडिअ खालामना आपल'ड खालामदों, थिग बेबादिनो बे भिमेटआबो नोंथांमोना बेयाव बेबायदि भिमेटआव माने आपल'ड खालामनानै नोंथांमोना खामायनो हागोन आरोना फैसाखौ। नोंथांमोना इनस्टल खालामना नायबानो जाबाय। आरो बे एपनि माबा लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होदों। नोंथांमोना बे डिसक्रिपसनाव थांनानै इनस्टल खालामना लाहैबानो जाबाय। आं बेखौनो बुंनानै नोंथांमोननो दोनथ'नाय जाबाय। आरो जोबथारनायाव बेखौनो खावलायो, लाइक आरो साबस्क्राइब होनायखौ नोंथांमोना दाबाव, आरो लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना हो, आंनि बे गोदान भिडिअखौ नोंथांमोना मोननो हानाय बायदि। जय बर' हारिनि जय।